बिथांमोनहा बुंनोल' हायो बिथांमोनहा मावनो हाया 15 बोसोराव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा भारतनि गुबुन गुबुन जायगायाव 9टा बड'लेण्ड गेस्टआव सोदों 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा 10टा साब डिभिजन 10टा मेडिकेल आरो 10टा गुबुन गुबुन सिभिल एसपिअस आरो गुबुन गुबुन अफिसार नुदों दिनै बिटिसिआव जा गोलाव दालां आइ दैमानि सायाव जे हाग्रामा ब्रिज बयनिफ्राय रुराल एरियायाव लंगेस्ट ब्रिज दिनै इसिबांबो गिदिर बिल्डिं दिनै इसिबांबो मोजां लामा नोंथांमोननि उदालगुरि टु तामुलपुर इउटि रड सोर लुनाय हाग्रामा महिलारि सार लुनाय दिनै हेलिपेड क'क्राझाराव हेलिपेड दं उदालगुरियाव हेलिपेड दं सोर लुनाय हाग्रामा महिलारि सार लुनाय दिनै इउपिपिएलआ गंसे कलेज लुनाय जोंनो देखाय CIT सोर लुनाय दिनै दिनैसो सोर लुनाय मेडिकेल कलेज सोर लुनाय दिनै इउपिपिएलआ गंसे गोलाव दालां गावसोर लुनाय देखायलाय बिथांमोना रिपेयारिंल' बड'लेण्ड गेस्ट हाउसआव हाग्रामा महिलारि सारा 3 कौटिनि लुदोंब्ला बिथांमोना डाबल कौटिनि रिपेयारिं खालामदों करापसन खालामदों दिनै रियेलिटिजों हाबजानाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बुङाखै करापसन खालामदों इउपिपिएलआसो करापसन खालामदों इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरासो दिनै बिथांमोना कागजनिफ्राय बारग'नाय नङा कागजआ बुंदों दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा करापसन खालामदों दिनै सारा भारतनि मानसिफोरा मिथिजोब्बाय जे प्रमद बर'आ करापसन खालामदों फैसाफोरखौ खेला आरो मेला खुंनानै बिथांमोना सब फैसाखौ गारजोब्बाय दिनै साइ स्टेडियाम क'क्राझाराव गेदेर खेला खुंगासिनो दं मानव गेदेर प्रमद बर'आ बे साइ स्टेडियामखौबो हाग्रामा महिलारि सारसो लुनाय दिनै गावसोर मा बानायखो अकल रिपेयारिं आरो एडभार्टाइजमेन्टनि बाहेरा जेबो मावाखै मेला आरो मेला खुंनानै फैसाखौ टटेलि करापसन खालामबाय बड'लेण्डनि सम्पद मोनसेबो बिथांमोना लुवासै ना मोनसे बड'लेण्ड इउनिभार्सिटि गायसनखो ना मोनसे बले मा होनो दालां मोजां दालां लुखो ना बड'लेण्ड गेस्ट हाउस लुखो बिथांमोना बड'लेण्डनि सम्पदनि बे 5 बोसोराव जेबो सोरजियासै ओंखायनो जिर' डेभेलपमेन्ट अनलि करापसन बे इउपिपिएल सरकार जाथाय गैया होननानै फोरमायदों नाथाय बेयो थारैनो सैथो मानोना जाखोमादों करापसन जादों ना जायाखै बेनि नङा बे सरकारा बुङो मोनसे मावो मोनसे बे सरकारा प्रमद बर' मानाव गेदेर बिटिआरनि चिफ सार बिथाङा बुङो मोनसे मावो मोनसे बिथाङा बुंबाय जे करापसन गैयै सरकार खुंगोन नाथाय दाखालि बावै कुसुगावनि सासे बिमाया बुंबाय गाबै बुंबाय फिसा हौवाया फरायनायाव जोबोद मोजांमोन एन्ट्रेन्स एग्जामखौबो पास जाबाय नाथाय 8 लाख थाखा गावसिनि इउपिपिएलनि मावथियावनो बिजों आरो 8 लाख थाखा होनो हायैनि थाखाय सासे रोंखा राखा मेलेमजिबि बिथांनि फिसाया साख्रि मोनासै आरो बिनि बे बिमाया खावलायदों जे एबार बिटिसि इलेक्शनाव जाय लाइमोनफ्रा लेखा गोरोंफ्रा साख्रि मोननो नांगौमोन जाय फिसा हौवा फिसा हिनजावा सान हर बिजाब फरायनानै साख्रिनि मोनगोन साननानै आसा खालामनानै परीक्षा फिस होदों फर्म फिलआप खालामदों एग्जाम जिरायदोंमोन नाथाय बिथांमोनहा अलरेडि सिङाव सिटिंखा बिथांमोननि CSD बर्डआ अलरेडि सिङाव सिटिंखा सोरबा EMनि बंस सोरबा EMजों थाफाग्रा सोरबा लिडारजों थाफाग्रा बिथांमोनखौसो बिथांमोना बे साख्रियाव सोदों बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बिनि थाखाय आं लाइमोन बिथांमोनखौ खावलायो जे दिनै बिटिसिआव साख्रि सोदों बिटिसि एकर्डनि 5.4 दफा बादियै बाव मोनसे CSP दानानै CSPनि गेजेरजों 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिखौ सोनो हायो बे बिटिआर एकर्डआव CSPआ बिटिआर एकर्डआव गैया CSPआ बिटिसि एकर्डआवसो दा ओंखायनो बे CSP बिथांमोनहा करापसन गैयै मोनसे सरकार दानो नांगौमोन नाथाय दायाखै ओंखायनो जों बुंदों मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जेरैबादि बुङो बेबादि मावा मास मिडियानो 10 कोटि रां होनो होनदोंमोन 5 बोसोर बारलांबाय जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव थाइसे थाखा होनो हायासै भेन्सार स्कुला सरकारि जानो नांगौमोन जायासै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगौमोन मोनाखै ओंखायनो जों दिनै खावलायदों जाय लाइमोनफ्रा सान हर लेखा फरायनानै फर्म फिलआप खालामनानै साख्रि मोनासै बे लाइमोनफोरा दिनै नोंसिनि सायाव अयनाय जादों नोंसोरखौ अयथासार खालामदों
बे अयनाय आरो अयथासारनि थाखाय नोंथांमोना बे रागा होफिननानै दोन फैबाय थानाय बिसायख'थियाव नांगोलनि सावगारियाव भट थुनानै UPPLआ जेरै नोंसोरखौ मोरानदों नोंसोरखौ खस्थ' होदों नोंसोरनो जाहाथे बेबायदि खस्थ' होफिनो बेनि थाखाय आं BTSनि लाइमोनफोरखौ खावलायनाय थाबाय UPPLआ खहायानो खहा दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्टनि जि ब्लेसिं रेलि हाबाफारिखौ गयबारियाव लादों गयबारि समष्टिनि सिङाव लादों बाव गोबां लोब सुबुंनि बाना जादों बाव दिनै हाग्रामा महिलारि सारखौ नायनो थाखाय गयबारि ओनसोलनि रायजो राजाया ओरैबायदि ओंखारबाय सान्दुं गोसायावबो गोबां रायजो राजायाव बाहागो लादों फ्राय 25-30 हाजार सुबुंफ्रा दिनै सान्दुं गोसानि गेजेरजोंब्लाबो BPFनि ब्लेसिं रेलि हाबाफारियाव बाहागो लाफैदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारिखौ सारखौ नायनो थाखाय BPFखौ मोजां मोननानै जोङो 100% बुंनो हायो गयबारियाव मानाव गेदेर प्रमद बर'आ जेनगोन आरो दिनैसिमबो बिथाङा गिनानै गावनि टिकेटखौनो थिक खालामनो हायाखै प्रमद बर' बिथां मानाव गेदेर गोविन्द बिथांमोना अबे समस्थियाव गेलेगोन बिथांमोना बाव थाङो बावबो जेनगोन बाव थाङो बावबो जेनगोन ओंखायनो दिनै प्रमद बर' मानाव गेदेर सार बिथाङा गावनि सिटखौ दिनै थिक खालामना लानो हायाखै ओंखायनो गयबारिनि रायजो राजा बिथांमोना UPPLखौ फेजेननो थाखाय थिरांथा लाखाबाय आरो नोंथांमोना नुदों सारा क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर UPPLनि दैदेनगिरिफ्रा रिजाइनेसन होगासिनो दं रिजाइन होगासिनो दं दिनैसिमबो गोबां UPPLनि दैदेनगिरिफ्रा जोंनि BPFआव हाबफैबाय युथ लेखा गोरों लाइमोनफ्राबो दिनै जोंनि BPFआव हाबफैबाय BPFआ जोबोद मोजां आं लाइमोनफोरखौ पुनर खावलायबावनो लुबैदों नोंथांमोना 5 बोसोर साख्रि मोननो नांगौमोन मोनाखै फरेस्ट डिपार्टमेन्टआव जाय फरेस्टारफ्रा मोननो नांगौ हाग्रामा महिलारि सारानो बै समाव बै समाव कन्ट्रेक्चुएल खालामदोंमोन जेन्युइन मानसिफोर दंमोन नाथाय फेरेंगाया माखासे जेन्युइनफोरखौबो दिनै भिक्टिमाइज खालामखाबाय फैसा लायै बिथांमोना साख्रियाव सोबाय दिनै थार्ड ग्रेडनि साख्रिखौबो बिथांमोना फैसा लायै सोबाय जेन्युइनफोराबो दिनै मोनासै ओंखायनो आं लाइमोनफोरखौ नोंथांमोना गोसो बायनो नाङा जेरैबायदि UPPLआ नोंसोरजों अयनाय आरो अयथासार खालामदों बे अयनाय आरो अयथासारनि थाखाय जोङो नोंसोरजों गसंफागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा दङ आरो 2 मास बा 1 मासनि उनावनो जोंनि BPFआ सरकाराव फैफिनगोन आरो साफ्रोमबो लेखा गोरों लाइमोनफोर जाय साख्रि मोननो नांगौ जोंनि दिनाव नोंथांमोना साख्रि मोनगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि अननाय आरो आशीर्बादा BTSनि लाइमोनफोरनाव दङ UPPLआ नाथाय अयनाय आरो अयथासार खालामनायखौ नोंथांमोना खिथिर लाफिननो थाखाय साखाफारा जादों आं लाइमोन BPFनि जानानै साफ्रोमबो BTSनि लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायबाय दिनै बेन्सार स्कुलखौ 5 बोसोराव UPPLआ बुङासैबो सावरायासैबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे जोङो सरकार फैनायनि उनाव प्रभिन्सियेलाइज जासान्दिसिम बै बेन्सार स्कुलफोरखौ फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनाय जागोन जाय बेन्सार स्कुलाव दिनै फोरोंगिरि मावगासिनो दङ बिथांमोननि स्कुला प्रभिन्सियेलाइज जानो थाखाय 6 मास लागोन बा 1 बोसोर लागोन बिनि गेजेराव BTSनिफ्राय फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनाय जागोन आरो बिथांमोननि फरायसालिखौ सरकारि खालामनो थाखाय BTS गभर्नमेन्टआ आसाम सरकारखौ नारसिनगोन आरो बे प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जों BPFआ बेन्सार स्कुलखौ मावगोन आरो गोबां दङ जेरै सनितपुर ओनसोल बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानिफ्राय माखासे गामिया हाबबाय आरो माखासे गामिया थालांबावबाय बे हाबावनाय माखासे बर' गामिखौबो सोनायनि खामानिखौ जों मावगोन NDPनि इसुनि सायाव दङ NDPनि इसुआ जोबनो नांगौ बिनि थाखाय BPFआ खामानि मावगोन आरो हा खाथा मोननो नांगौ बिनि थाखाय BPFआ खामानि मावगोन सेंग्रा सिख्लाया खामानि मोननो नांगौ कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगौ BTSआ शक्तिशाली जानांगौ BTSनि रायजो जानाय साफ्रोमबो सुबुं माहारिनि दुखु दाहायाव BPFआ गसंफागोन रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावगोन बिथांमोनहा जों दाखालि RTI मारदों BTSआव गंबेसे लामा बानायखो बिथांमोनहा RTI रिपर्टआव होदों गोदान लामा UPPLआ खालामाखै अकल क'क्राझार फ्लाइअभारनि FCA थांनाय बे मोनसेल' बिथांमोनहा गोदान लामा खालामदों बाखि सब रिपेयारिं बिथांमोनहा लाख हानि पाट्टा होबाय होननानै बुंदों जेला जों RTI मारियो
बिथांमोना हा पाट्टाखौ जेरैबादि बुंदों बिदि होनो हायाखै ओंखायनो दिनै रायजो राजाया हा पाट्टा मोनाखै ओंखायनो जोंनि गभर्नमेन्टखौ जों नेगासिनो दङ जों रायजो राजाखौ खावलायदों बिपिएफ सरकार फैनायनि उनाव हा पाट्टाखौ जों बिपिएफ सरकारासो होगोन मानवगिरि प्रमोद बर' आरो फरेस्ट एम फेरेंगा सार बिथांमोना हल्स आरो पेपाराव आरसीआई रिपर्टआव जोंनो बेलेग होयो बिथांमोना बेलेग बिथांमोना बाथ्रा बुङो ओंखायनो रियेलिटिजों खाब जानाय बाथ्रा बेला बुङाखै हा पाट्टाखौ जोंनि सरकार होयोब्लासो बिथांमोना मोनगोन